बेखौसो आंनि अपजिसन होनोसै। नाथाय आंबा टिकेटखौ मोनगोन ना मोना? नब' कुमार सर'निया गेलेफिनगोन। खाम्फा बरगयारि बिथां आरो राजु नार्जारि बिथांमोन समाव ओरैबो बुज्रावलाङो, समाव ओरैबो बुज्रावलाङो। UPPL निफ्राय गुन्दै मोनजाबाय। बेवहाय आङो BPF आरो UPPL नि माखासे कम्पिटिसनखौ लाना पलिटिक्सखौ लानानै गोबाङानो गोबां सोंथि खालामहरो रायजोफोर। सोरबाया बुङो आंखौ BPF नि, सोरबाया बुङो UPPL नि गुन्दै मोनजाबाय। रायजोफोर, गमामायैनो आं सोरनि मार बेखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो क्लियार खालामहरनो सानदों। बिनि उनावहाय आङो आसा खालामो नोंथांमोना आंनि सायाव जेबो डाउट थानाय नङा। दा मेन टपिकआव थांनायनि सिगां सिगां आङो मा जायगायाव दङ बेखौबो एसे मिथिनानै लाग्रोदो। आङो दा दंफैयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझाराव। थुक्राझारनि गुवार नैबे बल फिल्डआव आङो दंफैयो। नैबैथिं नुहुरनायानो जाहैबाय LP स्कुलमोन। दा LP school गैलिया, बै हायार सेकेण्डारि स्कुलावहाय लानानै थांजोब्बाय आरो बेनिखौबो बेयावनो जमा बानायहैजोब्बाय। बै गोजा नुहुरनायानो जाहैबाय हायार सेकेण्डारि। ओमफ्राय नैबे गोदानै पस्ट गायसननायानो जाहैबाय मोनसे प्रेयार टावार लुगासिनो दङ। ओमफ्राय आङो बेयाव थाफैनायनि मेन खार'नानो जाहैबाय आंनि फिसालानि एग्जाम जागासिनो दं। आंनि फिसालानि स्कुला नैबेजों नुहुरनायानो। ओमफ्राय सोरबाफोर नार्सारिनि थाखाय जयनिं खालामनो सोरहाबाफोर गथ'फोर दङब्ला एडमिसना सोलिगासिनो दङ। नोंथांमोना बे स्कुलाव फैनानै लाफैनो हागोन आरो। ओरैनो स्कुला जोबोद मोजाङानो। रायजोफोर, दानिया मेन टपिकआव फैदो। मेन टपिक हिसाबै आङो मैया बेलासिनि 6 रिंगायावहाय मोनसे भिडिअ आपल'ड होनाय जादोंमोन। बेवहाय आङो BPF आरो UPPL नि माखासे कम्पिटिसनखौ लानानै बाथ्रा बुंनाय जादोंमोन। जे आंनि बुंनाय बाथ्राखौ सोरबा सोरबाया आंखौ UPPL निफ्राय गुन्दै मोनजाबाय बेखौ डाइरेक्ट बुंथारदों आरो। ओमफ्राय सोरबाया बुंदों नोंथाङाथ' BPF नि खा होननानै बुंदों। नाय रायजोफोर, आं बे बाथ्राखौ क्लियार खालामनो सानो। जोङो सासे इउटुबार, आङो गुबुन इउटुबारफोर बायदि नङा। ओमफ्राय आंनि कन्टेन्टखौ नोंथांमोना जेब्ला नायबाय थागोन अब्ला निसय बुजिनो हागोन। बोरैबा एंगेलजोंहाय नायोब्ला माने आंखौ डाइरेक्ट UPPL नि मानसि नुखागोन आरो बोरैबा एंगेलजों नायोब्ला BPF नि मानसि नुगोन। खारन माने सिदा गेजेरजों थाबायलांबाय थानाय जायोना, समाव ओरैबो बुज्रावलाङो, समाव ओरैबो बुज्रावलाङो, बेबायदि स्टाइलाव आरो। ओमफ्राय जेब्ला ओरै UPPL जाबाय, ओरै BPF जाबाय। दानिया आं ओरै UPPL खौ बुज्रावलाङोब्ला ओरै BPF निया खुसि जासिगोन आरो। ओमफ्राय ओरै BPF निखौ बुज्रावलाङोबा है साला प्रमदनिफ्राय गुन्दै मोनजाबाय, ओरै फारसेथिं बुज्रावलाङोब्ला BPF नि गुन्दै जाग्रा, बेबायदि जायो आरोखि। दा बाथ्राया जाहैबाय गोबां सोंथिया बेनो, रायजोफोरनि आंनियावहाय सोंथि खालामहरनाय कमेन्टआव आं गोबां नुनो मोनदों, नोङो सोरनि मात होननानै बुंदों। आंनि काहानिखौ सिगाङावहाय नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। निसय नोंथांमोननि जिबनावबो बेबायदिया जादों जानांगौ। जोङो राजखान्थिखौ नाङा नङा जों बयनोबो नांगौ, आरो बबेबा मोनसेयाव जोङो थाथारखानांगौखा, उफाय गैया। दा आंबो बेबायदिनो, खिन्थु आङो ना BPF जों ना UPPL जों। UPPL आ आंखौ इनभाइट खालामोब्ला UPPL जों आंखौ नुगोन, BPF आ इनभाइट खालामोब्ला BPF जोंबो आंखौ नुगोन। आङो UPPL नि माखासे मानसिफोरजोंबो गोबां गिदिङो, BPF नि मानसिफोरजोंबो आं गिदिङो। खारन आंहा रावजोंबो पलिटिक्सखौ लानानैहाय गाज्रि नोजोर गैया, आरो जोंनि बर'नि जे पलिटिक्स बेखौहाय मोननैबो पलिटिकेलखौ माने गोख्रों जाजानायखौसो आङो हास्थायो। दा नोंथांमोना जायफोरा पलिटिक्सआव हाबसोनानै दङ, नै बिथांमोना आंनि बुंनाय बाथ्रानि सायाव किसुमान समावहाय आघातबो मोनगोन आरोखि। मैयानि समावहाय आङो खाम्फा बरगयारि बिथां आरो राजु नार्जारि बिथांमोननि गेजेरावहाय जे टाक्कर गेलेलायनाय जागोन, बेवहाय आङो बुंनाय जादोंमोन जे UPPL आ जोंहा रेडि जानानै दंखायो होननानै बुंबाय थानायनि सायाव, खिन्थु खाम्फा बरगयारिखौ गाख्लायनो हागोनाबो दिनैनि दिनाव सादारन नङा, नैबेखौ आं बुंखादों आरो। आरो BPF हाबो बहुद फिल्ड दङ, बेनिखायनो UPPL आ स्ट्रं जानांगौ। जोङो देरहाखायो देरहाखायो होनना बुङोब्ला जाया, नैबे बाथ्राखौ आङो बुंदों। रायजोफोर, बे बाथ्रा बुंनायनि मेन खार'नानो जाहैबाय, जेब्ला जोङो बल खेलाखौ नायोब्ला बबेबा मोनसे टिमा दुरबल जाना होनानै बबेबा मोनसे मोजां टिमाबो दुरबल जाफानो गोनां जायो। नै बेबायदि स्टाइलाव जेन' दाजाथों, नायनोबो मोजां जाथों। जोङो माने जे टिकेट काउन्टिं जानाय बेवहाय बहुद इन्ट्रेस्ट। जेरै जोङो बल खेला नायो, बेबायदि टिकेट काउन्टिंआवहाय बुहुत इन्ट्रेस्ट जायो। नैबे इन्ट्रेस्टखौ जाजानायखौ लुबैनानै बा नोजोर होहरनानै मोननै पार्टिनि गेजेराव बुहुत कन्टेस्ट जालायनानै जेन' मोजां खेलाखौ गेलेयो आरो बै समावहाय नायनो मोजां जायो, नैबेखौ आङो बुंनाय जादोंमोन। आरो खिन्थु बेयावहाय बुंबाय जे प्रमद बर'निफ्राय मोनजामारबाय नामाब्रा, माथो दिनै नोंनि भिडिअखौ एकदमबारे दस्रा रोखोम नुथारबाय, बेबायदिसो बुंबाय। आरो खिन्थु बाथ्राया बेबायदि नङा दे रायजोफोर, बाथ्रायाखौ आं बेखौ लानानै बुङाखै, माने खेलाखौ जेन' मोजां नुहोयो। आरो सोरबा सोरनिबा गोसोआवहाय नब' कुमार सरनिया गेलेफिनगोन नामा, आरो सोरनिबा गोसोआव बेबायदिबो साननाय दङ जे बर'जों बर' दावहा जालायबाय थानानै गुबुनासो दखं थांगोन। नाथाय जेरैबायदि जनकलाल सारमोन बिथांमोना बुंदों, बिनि सायावहाय आङो 100% फोथायनाय दं, बियो गेलेनो हानाय नङा। आरो बिथांमोना बेखौ बोख्लायनो थाखाय सासेब्लाबो नमिनेसन होनानै बै जायगायाव जे गासैबो गेलेगिरिफोरखौ सोङो, बेवहाय अबजेकसन बिथांमोना होथारगोन, माने सार्टिफिकेटखौ लानानै सोंजोबो नालाय, नैबेखौहाय गेलेनायावहाय नोंथांमोनहा माबा मोनसे अबजेकसन दं नामा, बेवहाय अबजेकसन होना होयोबानो माने गेलेनो मोना। ओमफ्राय जोंनि एमपिफोरा मा बेखौसो आङो अबजेकसन होनोसै, नाथाय आंबा टिकेटखौ मोनगोन ना मोना, नैबेबायदि स्टाइलावहाय बिथांमोना अबजेकसन होलाया। आरो दा नब' कुमार सरनिया गेलेनो मोननाय नङा, बिनिखायनो जोंनि मोननै पार्टियानो बेवहाय मेजर जानानै थागोन। आरो इउजि ब्रह्म बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बेखौ जोङो फोथायजोबनो हाया। दा जिखियानो जादोला रायजोफोर, नोंथांमोनाबो बे बाथ्रानि सायावहाय एसे सालिजारि खालामनानै नायदो आरो बुजिदो। आङो बेखौसो लास्टलि बुंलांनो सानबाय, दहायबो आङो बुंबोखाबाय जे आङो रावनिबो नङा, आङो गेजेरनिनो आरो गेजेरनिनो जानानै थागोन। स' thank you रायजोफोर, भिडिअआ गोलाव जाबोबाय, आङो माखासे बाथ्रा बुंबावनांगौ दङमोन, नोंथांमोना बरिं मोनगोन, बेनिखायनो आङो बुंथ'ला। फैबाय थानाय भिडिअआवहाय आं नोंथांमोननो एक्सप्लेनेसन होनो सेस्था खालामगोन। Thank you, बर' हारि जिउ गोलाव जाथों।